जोंनि बृहत्तर नैबे आइपवालि दालांनि गेजेरजों जे बेखौ बेखेवनाय लोगो लोगोनो जोंनि औगुरि फाथाबारि ओनसोल क'क्राझार ओनसोल बेंटल ओनसोल दैलामेला आलपेटा ओनसोल बे ओनसोलजों मोनसे कानेक्सननि मोनसे लामा बेनिख्रुइ आरो गोजोनथावसिन बाथ्रा दं होननानै आं सानो बेखौ बयबो रायजोफ्रा गोदोनिफ्राय लुबैबोदोंमोन थांलाय फैलाय दैलां जाबा बन्द जायो बेबायदि मोनसे थासारि दिनै बे जेंनाया दिनै जोब्बाय बे दालांनि गेजेरजों जों हान्था मेला साबसिन जाबाय आरो बेजों फैनाय लोगो लोगो जोंनि सोलोंथाइनि बेबस्था जोंनि थांलाय फैलाय फैनाय लोगो लोगो जोंनि बेफार फालांगिनि बेबस्था बेयो गोख्रों जागोन गाव दुब्लियाव आबाद मावनायखौ फानहैनो थाखाय दिनै गोरलै जासिगोन रांखान्थिया जौगागोन लामा हान्था मेलायाव सुबुं समाज जौगानायनि थाखाय बिराद गिदिर मोनसे बिबान दङ बे आइपवालि दालाङा मावफुंनानै होसिगोन आं बे ओनसोलनि आफाद रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावदों जे जों बयनिबो नाजानायनि गेजेरजों बे आइ दैनि सायाव आइपवालियाव जोङो बे आइपवालि दालांखौ जों दिनै मोनबाय आरो बे दालांनि मुंखौ सासे जोंनि आन्दोलन खालामग्रा मोनसे व्यक्तिनि नामै दिनै दोननाय जादों बेखौ लानानै जों निस्सय बयबो गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समावहाय खालि बे दालां बानायनायावल' थाबथानाय नङा दिनै जोङो सापागुरिनिफ्राय दैलामेला जानानै मालिबिटा जानानै भुटानसिम थांगोन आरो नैबे दालाङाबो आइपवालि दालाङाबो जों खैला मैला टाच जानानै आमगुरि माने मा होनो फाथाबारि औगुरि बे गासैबो ओनसोलाव टाच खालामनानै क'क्राझारजों लिंक जानानै बे भुटानजों थांगोन गासै ओनसोला दिनै मोनसे मा होनो जों बङाइगावजों बा नेसनेल हाइवेजों कानेक्सन जानायाव गोरलै जाबाय गतिके बेहाय जोंना खुनु नङा बयबो जों फैबाय बेखौ नोजोर होदों जोंनि आसामनि माननीय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बिथांनि दैदेननायाव जोंनि ओनसोलाव हान्था मेलानि जेंना जानाय लोंनायनि जेंना दै लोंनायनि जेंना बे गासिबो जेंनाफ्रा फारसेनिफ्राय जोङो फारि फारि दिनै फोजोबनो नाजादों आरो बे जाफुंसारगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव जों जिथु शान्ति मोनबाय जों गोजोन मोनबाय बे गोजोनखौनो जों गोजोर खालामनानै मोजां दैदेनगिरिनि गेजेरजों मोजां राजनितिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जों फारफ्रोम जौगानाय खामानिखौ जों मावनांगोन दिनै सोलोंथाइ बिथिङाव दिनै दै लोंनायखौ जों थिग खालामनो हाबाय दिनै जोङो आबाद बिथिङाव जों थिग खालामनो थांगासिनो दङ बे गासै सुबुं समाज जौगानायनि थाखाय मोनसे न'खरा सोलिनांगौनि थाखाय जायफोर बिथिंखौ जों नांगौ बेखौ फारसेनिफ्राय जों सुफुंना होनो थाखाय बे सरकार नाजाबाय थादों आरो फैबाय थानाय समाव आं मिजिंथियो जिहेतु सरकारा रायजोखौ अनदों रायजोफ्रा निस्सय जोंनि बे बिटिआर सरकारखौ अनगोन आरो इउपिपिएल हान्जाखौ अनगोन होनना आं मिजिं दं लांखार दैयाव मोनसे दालांनि बेसाद दङ बेनि प्रप'जालाबो जागासिनो दङ चिरां जिल्लाखौ बिनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोंनाव एमपि सासे दङ एमएलए सासे दङ इएम सासे दङ एमसिएलए सानै दङ आरो बिजिनियाव सासे जोंहा मा होनो इएम दङ दा बेहाय बे इएम एमसिएलए एमपि एमएलएफोर आरो जोंनि चिरांनि गार्जेन मिनिस्टारा जाबाय जोंनि रुजि ब्रह्म गतिके जोङो गासै बाथ्राफोरखौ साननानै दिनैहाय बबाव दालां नांगौ बबाव लामा नांगौ बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै जों खामानि मावगासिनो दङ आं मिजिं थिदों नैबे बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो चिरां जिल्ला गोदान आरो मोनसे महर लागोन आरो मोनसे खोथा थांनाय बोसोरावहाय सारा इउनिभार्सिटिनि बे दै मैलाखौहाय सार्भे खालामनो थांदोंमोन दा बे दै मैलानि माबाया बेसेबांसो आवगायनानै दं माबायदि भुटान गेलेमफुनिफ्राय जे दै मैला फैनाय बेखौ लानानै आङो एक्सटार्न एफेयार्स मिनिस्ट्रि आरो हम मिनिस्ट्रियाव थाइखौ खालामदों बिथांमोना सार्भे खालामना डिसिनि गेजेरजों बेखौ मोनसे जिहेतु बेयो इन्ड' भुटान मोनसे रिलेसनशिपनि मोनसे बाथ्रा दङ तो गतिके बे इन्ड' भुटान रिलेसनशिपा गाज्रि जायालासिनो बोरै बे जेंनाखौ सुस्रांनो हायो बिनि थाखाय डिसिनि गेजेरजों जों सार्भे खालामदों आरो बिनि जे प्रक्रिया बेयो सोलिबाय थादों गतिके जितु मोनसे हादोरजों मोनसे हादोर जोंनि भारतजों आरो भुटान हादोरजों जिहेतु बेवहाय एसे जेंनाया दङ गतिके खामानि मावनाया एसे हयथ' लेट जागोन आरो आं मिजिं थिदों बे सिस्टेमेटिक भाबैनो जोंनि डिसिनि गेजेरजों भारत सरकारा खामानिखौ मावनो थाखाय आंनो खोन्थादों बेखौ जों आसा थिदों जों उनावहाय बे जेंनाया जोबगोन